गिबियावनो नोंथांमोन मिडिया चेनेलनिसिम जोंनि बेंटल कलेजनि जानानै गोसो गोरबोजों गाहाम हामलायनाय थाबाय आरो नोंथांमोननि नायगिरि गासैबो भिउवार्सफोरनिसिम जोंनि बेंटल कलेजनि जानानै 80थि इन्डिपेन्डेन्स डे इन्डियानि बे गाहाम हामलायथि साफ्रोमनिसिमबो बावहरबाय। दिनै जों बेंटल कलेजआ स्टुडेन्टफोरखौ लानानै मोनसे बाइक रेलि खालामनो थांगासिनो दङ। लाहार फाहार जादों। बेनि गुबै जाहोना जाहैबाय जों दानि जा फरायसा बे फरायसाफोरा इन्डिपेन्डेन्स डेनि सोमोन्दै बांद्राय एसेबां गोसो होबाङैखौ जों नुनो मोननाय जादों आरो बे बाइक रेलिनि गेजेरजों जाहाथे बे मेसेजआ गासै जोंनि बिटिआर एबा बे आसाम आरो इन्डिया जेरावबो गोसारनानै बयनोबो मेसेज होयो जाहाथे दानि फैबाय थानाय इयुथफोरा इन्डियान इन्डिपेन्डेन्स डेखौ मोजाङै गाजा गोमजा सेलेब्रेट खालामो, पार्टिसिपेट खालामो आरो नेसननि थाखाय जाहाथे इयुथफोरा खामानि मावो, नेसनखौ मोजां मोननो सोलोङो, जोंनि भारतारिफोरनि थाखाय मोजां हाबा मावनो नाजायो। बेखौ लानानै दिनैनि बे बाइक रेलिखौ लानाय जादों आरो बेनि गेजेरजों जोङो गासैखौबो खावलायगोन जोंनि इयुथफोरखौ जोंनि नेसनखौ जों मोजां मोननांगौ, जों नेसननि थाखाय हाबा मावनांगौ, जोंनि भारतारिनि थाखाय जोङो सासे साफा नोगोरारि मोजां नोगोरारि जानानै बिनि मोजां हाबा मावनांगौ। बेखिनिखौ आं मेसेज खावलायो। थेंक इउ।